दिनै मे दाननि 18 खालार थामहिनबा बर' बिजों गायसननायनि दिनै गोथार सान। दिनैनि बे सानावनो थांनाय 1963 मायथाइयाव बै समनि आसामनि गिबि मन्त्रि बिमला प्रसाद सलिहा बिथाङा क'क्राझाराव बर' बिजोंनि गुदि फरायसालिखौ बेखेवजेनदोंमोन आरो बै समनिफ्रायनो बर' बिजों सोलोंथाइया गुदि फरायसालिनिफ्राय जुरिजेननानै दिनै मुलुगसोलोंसालिसिम जायगा आवग्रिनो हाबाय। बे गोथार सानाव आङो बर' थुनलाइ आफादनि जानानै जों साफ्रोमबोनिसिम जोंनि अननाय सिबिनाय आरो हामलायथिखौ जासिहरबाय। बर' रावखौ सोलोंथाइनि मोनसे बिजों राव हिसाबै गायसननायनि दारै जोङो गावनि बिमानि रावजों फरायनो लिरनो हानायनि खाबुखौ मोननायनि अनगायैबो बर' रावखौ जोङो मोनसे लिरनाय राव महरै मोनसे स्टेन्डार्ड लेंगुवेज महरै जों गायसननो हाबाय। बेनि उनाव फारियै भारत संबिधाननि 8थि फारियाव थिसननो हानायनि उनाव बर' रावखौ मोनसे हादरारि मानथाखोनि राव फोरोंनायनि बिजों आरो बर' थुनलाइखौ हादरारि मानथाखोसिम जों लांनो हादों। बेनो जाहैबाय बर' बिजों गायसननायनि मोनसे गेदेर मोनदांथि। बे बर' बिजोंनि दारै बर' रावजों जोंनि बर' फिसाफोरा लिरनो फरायनो खाबु मोननायनि अनगायैबो बर' रावजों मोनसे बिजों गायसननायनि जाहोनावनो दिनै गोबां लिरगिरि थुनलाइगिरिफोरा बर' रावनि थुनलाइ सोरजिनानै हादरनि साहित्य एकाडेमि बायदि फसंथानफोरनि अनगायैबो गुबुन गुबुन हादरमायारि थाखोनि हादरारि थाखोनि जि फसंथानफोर दङ बे फसंथानफोरनि गनायथि मदद आरो बायदिसिना रोखोमनि बान्थाफोरखौ मोननो हानाय जाहैबाय। थांनाय 57 बोसोर बर' बिजोंनि दावबायनाया जाफुंसारबाय आरो दिनै 58थि बोसोराव आगान होजेनबाय। नाथाय अब्लाबो जों माखासे खामानिफोरखौ दिनैबो मावफुंजोबनो हायाखै। बर' बिजों सोलोंथाइनि थाखाय एखुथा बिथांखि सेपारेट पलिसि फर बर' मिडियाम इडुकेसनखौ जों दिनैबो थांखिनानै लानो हायाखै। बर' रावजों लिरजानाय सेबखांजानाय लाइसि आरो बायदिसिना रोखोमनि बिजाबफोरनि आबुं खारिथि बुथुमनाय आरो दोनथुमनाया दिनैबो जाफुंसार महर मोनाखै। सरकारि आरो बेसरकारि खोन्दोनि बर' बिजोंनि गासै फरायसालि गासै फोरोंगिरिफोरनि फारि बिसान गासै फरायसाफोरनि फारि बिसान बेफोरबायदि खारिथिखौबो जों दिनै आबुङै जथायनो हायाखै। फैबाय थानाय समाव बेफोर खामानिखौ जों मावफुंनो हागोन होननानै जों आसा खालामदों। आरो दिनै मुलुगनाङै हादरनाङै COVID-19 भाइरासनि दारै सोमजिनाय करुना बेरामनि थाखाय लकडाउन सोलिगासिनो दं। बे समाव गासै स्कुल कलेजफोरा बन्द जानानै दङ। बे समाव जोङो जोंनि बर' बिजोंनि फरायसाफोरनि थाखाय अनलाइन फरायनाय आरो फोरोंनायनि खाबुखौ जोङो राहा खालामनांसिगोन। दा बेफोरबायदि गोबां बिथिङाव जों रायजो राजाफोरनि मददजों बेफोर जेंनाफोरखौबो जों सुस्रांनानै लानो हागोन बेखौ मिजिंथिबाय। फैबाय थानाय समाव गासैबो थाखोनि गासैबो बर' फिसाफोरनि मदद आरो अनसायनायजों बर' थुनलाइ आफादा बेफोर खामानिखौ मावफुंनो हासिगोन होननानै मिजिंथिबाय आरो साफ्रोमनिबोसिम फिन दिनै बर' बिजों साननि गोथार हामलायथिखौ जासिहरबाय। गोजोन्थों।